खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयखौबो दिनैनि मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बावैसो सिगां मोनसे गोनांथार पस्ट खालामदों। बिथाङा लिरदों, नोंथांमोननो बेखौनो फोसावनानै होनो लादों। दा गिबियाव बिथाङा लिरदों, मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि रुटिन एबा कालार फोसावनायजों लोगोसेयैनो आथिखालाव माबा माबि फेस्टिभेलनि कालाराबो समानै फोस्राव जादोंसै। गथ'नि आनजादनिख्रुइ बांसिन जोंनि बिमा बिफाफ्राबो फेस्टिभेलखौ लानानै मुखुब। समाज आरो हारिखौ गोलाव सम जों बिब्दिनो दैदेनलांनो सानमारबायब्ला हारिया जुब्रा जानो गोबाव सम नांनाय नङा। हारिया जेब्ला जुब्रा जागोन, गुबुना जोंखौ दैदेनगोन। गुबुनजों जेब्ला दैदेनजागोन, अब्लानो जोबस्रांनायनि लामायाव फैगोन। समाज आरो हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो दा राफोद इयुन जोलैनि गोनांथि दं। सम थानायावनो नोंनि आंनि फंबाय बिनानावफोरखौ लेखा गोरों, गुननि, गियानि खालामनो हायाब्ला समाज आरो हारिखौ दैदेननो लामा आन्दायगोन। बिजिरनानै नायब्ला नुयो दा गोलाव लांदां जानायनि लामायाव। जेराव बिथाङा लिरदों, फैलाजे बरगयारिया, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोना बेनि सायाव मा बुजिनो मोनखो? नोंथांमोना आथिखालाव गोबांथार फेस्टिभेल खुंनो नागिरनायखौ लानानै मा बुंनो सानो? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। कार्बि आंलं जिल्लानि थासारिया लासैनो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों। पुलिसा बेखौ सामलायनो हायाखै। मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै होदों। सोमावसारगिरिफोरनि गाग्लोबनायाव दासिम 40निबो बांसिन पुलिस जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों। गुबुन फारसेथिं 2 सोमावसारगिरिनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों। थांनाय 22 डिसेम्बर खालारखालि सोमावसारगिरिफ्रा तुलिराम रंहांनि न'आव अर सावना होदोंमोन। बेनि उननिफ्राय 23 डिसेम्बर खालाराव सोमावसारगिरिफोरजों सावरायनाय जादोंमोनब्लाबो थासारिया फिन आरोबाव दुंहाव जाफिनदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला रैखाथि हान्जाफ्रा फुंनि 8 रिंगानिफ्राय दिनै जिल्लायाव जाथाय जानाय जायगाफोराव गोख्रोङै सामलायदों। थांनाय सानखालि गोबां लाइमोन सोमावसारगिरिफोरखौ थामहिनबा सोमावसारनायाव लोब्बा थानाय कार्बि हारिनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनायनि उनाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा बुङो दि सोमावसारगिरिफ्रा उखैहाब सोमावसारनायखौ बोखारनो आरो मोनथाम हान्जायारि सावरायनायाव बाहागो लानो थाखाय राजि जादों। कार्बि गावखुंथाय गौथुम आरो हादोरसा सोरखारनि गेजेराव 22 डिसेम्बर खालाराव मोनथाम खोलोबनि सावरायलायनायनि हाबाफारि लानाय जागोन। फारसेथिं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुङो दि थासारिखौ सोरखारा मोजाङै नोजोर होगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बे दावराव दावसियाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय सुबुंफोरनि नखरफोरनिसिम दुखु फोरमायहरदों। गुबुन फारसेथिं कार्बि आंलं जिल्लानि गासै गिर्जा आरो आफादफोरनि जथाय प्लेटफर्म इउनाइटेड क्रिस्टियान फ'रामआ 22 डिसेम्बर खालि केर'नि आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोराव जालांनाय जाथायनि सायाव गोथौयै दुखु आरो दुखु मोननाय फोरमायदों। माखासे सोमावसारगिरिफोरखौ हमनायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनायखौ नोजोर बोनानै माखासे रागा जोंखांनाय सुबुंफोरा कार्बि आंलं गावखुंथाय आफादनि गाहाय मावफुं सोद्रोमानि न'आव अर सावनानै होदोंमोन आरो गोबां गलाफोरखौ बुफाय बुसि खालामनाय। बेफोर जाथायखौ दुखु मोननाय फोरमायदों। इउनाइटेड क्रिस्टियान फ'रामआ सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलं जिल्लानि मोनफ्रोमबो नोगोरारिफोरखौ जायखिजाया रोखोमनि हिंसायारि खामानिनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। लोगोसे जायखिजाया रोखोमनि हेंथा सोमावसारनायखौ सुबुंखान्थि आरो गोजोन आदबजों सुफुंनांगौ एबा सामलायनांगौ होननानै खावलायदों। दिनै फुंबिलियाव मिथिनो मोननाय जादों दि सोनाब कार्बि आंलं जिल्लानि केर'नियाव थासारिया गोजोन आरो दबथायनो हादों। जेबो लुबैथाव एबा गाज्रि खामानि मावनाया जाया, बेनि थाखाय राहा लानाय जादों होनना फोरमायदों माखासे आफादफोरा। आसामनि सावथुन मुलुगनि गोबां जारिमिनखौ सिफायनानै आरो दिनैसिम गोग्गानानै सोलिबाय थानाय आसामनि बयजोंबो अनसायजानाय मोजां मोनगिरि रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालिया दासिमबो बयजोंबो अनसायजादों। जुबिन गार्गनि नाजानायाव आसामनि गिबिसिन देंखोआरि सावथुन बानायनाय जादोंमोन। नाथाय जाय सुबुङा गावनो बे सावथुनखौ दिहुनदोंमोन, बे सावथुन दिहुनगिरि एबा देंखोगिरिया दिनै गावनो सावथुनखौ नुनो मोनासै। मख'नो गोनांदि बिथाङा आद्रा थानाय खामानिखौ फोजोबनो थाखाय 4थि नर्थ इस्ट इन्डियान फेस्टिभेलआव बाहागो लानो थाखाय सिंगापुराव थांदोंमोन।
नाथाय बे दावबायनाया बिनि जोबथा जानानै थांदोंमोन। बिथांनि सिमांखौ बयबो जेरै लुबैदोंमोन बेखौनो मोगथां महर होदों। आगुआव थांखि लानाय बायदियै बिथांनि सिमांनि प्रजेक्ट रय बिनालेखौ 30 अक्ट'बर खालाराव रिलिज खालामनाय जादोंमोन। रय बिनालेखौ 5 कोटी रांजों बानायनाय जादोंमोन, जेराव फोसावनायनि 53 सान सिगाङाव बे सावथुना बक्स अफिसाव जाफुंसारदों, जेराव रिलिजनि सानखालिनो बे सावथुना 1.85 कोटी रां आरजिनो हादोंमोन। नैथि डाटानि बायदिब्ला बे सावथुना दासिम मुलुगनाङैनो 35.85 कोटी रां आरजिदों। एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गावनि फैनो गोनां बर' सावथुन लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव लानाय माखासे सावगारिखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै होदों, जेराव थांनाय सानब्रैसो सिगाङाव बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला बिथांनि फोसावनायाव गोबांथार सावगारि सेबखांनायखौ बिथाङा पस्ट खालामदों, जेराव बिथांनि पस्ट खालामनायाव गोबां अनसायगिरि एबा मोजां मोनगिरिफ्रा बिथांनि फैनो गोनां सावथुनखौ नेनानै दं होननानै बिथांनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरदों आरो लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव लानाय माखासे ब्रेक मोननायनि समफोराव माखासे सावगारि सेबखांनायखौ बिथाङा गुवारै फोसावदों, जेराव बिथाङा लिरनानै फोसावदों दि लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव ब्रेक मोननायनि समफ्राव गोदै गोसोखांथि, जेराव बिथांजोआ केपसनाव बेबादि लिरनानै फोसावदों ब्रेक टाइम डिउरिं द शूटिं अफ बर' फिल्म लाइट केमेरा एक्शन। हादोरनि गेलेमु मुलुगनि थाखाय मोनसे लाजिनांथाव जाथाया सोराङाव फैदों। उत्तर प्रदेशनि गरखपुराव जानो गोनां नेशनेल स्कुल खमलायनाय बादायलायनायाव बाहागो लानो थांनाय उरिष्यानि सा-18 जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा रेलगारिनि जेनेरेल कम्पार्टमेन्टनि खिखरसालि सेराव जिरायनानै दावबायनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गेलेगिरिफोरनि थाखाय कम्फर्ट टिकेट गैयैनि थाखाय बिथांमोना गासै दावबायनायखौ जोबोद साखोन-सिखोन गैयै आरो रैखाथि गैयै आबहावायाव थांनो गोनां जादों। बे दावबायनायनि फट' आरो भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। बे जाथायनि उनाव खायसेया सोरखार आरो गेलेमु बिफाननि गोख्रों सांग्रांथि गैयैनि सायाव सोंथि दिखांदों आरो सुबुंफोरनि रागा जोंनायनि फिननायाव उरिष्यानि फरायसालि आरो सुबुं सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि नित्यानन्द गान्धाया बिबुंथि लाखिदों दि बिथाङा बे जाथायखौ दुखुनांथाव होननानै बुंदों आरो दायनिगिरि बिबानगिरिफोरनि हेंथायै गोख्रै आरो गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। बिथाङा आरो रायजोनि गोग्गाथाव गेलेगिरिफोरनि सायाव बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनायखौ जायखिजाया थासारियावनो सहायनाय जानाय नङा। खमलायनाय बादायलायनाया उत्तर प्रदेशआव 8 दिसेम्बर खालारनिफ्राय 12 दिसेम्बरसिम जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।